जेब्लाबो मोजां बाथ्रा सान मोजां खामानि माव मोजाङै था मोनथिबाय सिमां हाजोनि हरै मा दं नों मिथिगौ ना बैथिंजाय दं जानांगौ नारें जुमब्रानि गेदेर बागान दं आंनि आइया हरै दं जानांगौ आफा नोंनि आइया अरायसम नोंजोंनो थायो बै खालाय सिजौ बिथिं मोजां मोजां दं खायै थां नोंखौ मोजां गुबुन जायगायाव लांनि मा आं हारसिङै थाङा आं हारसिङै थाङा आरो इसोरा गासैखौबो मोजां खालामजोबगोन